जिउआ मोनसे दुखु हायेन बेखौ फेजेनथार आब' थुनलाइया आंखौ अनसोगारोमोन आब' नोंबो थुनलाइया बिमा बिफा थासान्दियावबो गावनि गोरोन्थिखौ लाखुमानानै दुथांफोरनि आखायाव जिउ गोमानांबाय जुदि थुनलाइया आंनि जानो हायाब्ला नोंनिबो जानो हाया आफा नों थैजासिम जौखौ लोंनो मोननाय नंला जौ लोङोमोनब्ला दिनैसिम थांनानै थागौमोन माथो नों सेंग्रा देरनानै बैसो जालायलांबाय जावलिया बिनि गोरबोनि गथ'खौ गोरबोआवनो दो दो फुथुना दोननांसिगोन नङाब्ला आंनि गोसोआ गोजोननाय नङा बिमा माथो जोंनि बर' हारियाव दावराव दावसि जोबला बर'फोरा बिदिनोसै गावजों गावनो दावराव दावसि बिनिफ्राय माथो दंबावो गोसो मोननैजों गोरोबलायना मोजां मोननायाव मानि दिखार थेवबोदि जिउआ मोनदांसवा बेखौ मोनदाङो सिखिरि मेगनफोरा जोंखौ इनाय खालामथारगोन